सिगाङाव क्रम ब्राउजार खुलिनानै लाग्रोबाय बेजों साबसिन जायो नोंथाङाबो क्रम ब्राउजारजोंनो नायनो हागोन बिनि उनाव नैबे डेस्कटप साइटखौ एनेबल खालामबाय टिक मार्क खालामना हो ओमफ्राय बेयाव सार्च खालामदो pm kisan नैबावनो ओंखारखायो बेयाव ओंखारबा होना होदो बर्थमान नैबे गोजौनि पेजाव होनानै हो pmkisan.gov.in आव गाहायाव थांदो गामिनि लिस्टखौ नायग्रोनोसै जोंनि गामियाव बेसेबां लिस्ट दं बेनिफिसियारिफोर दं बेनिफिसियारि लिस्टआव होनानै होदो ओमफ्राय गाहायाव थांदो नै स्टेटआव आसाम जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्टखाय क'क्राझार होनोसै आङो नोंथांमोना गावबागाव डिस्ट्रिक्टखौ होनानै नायनो हागोन बे क'क्राझाराव होबाय ओमफ्राय साब डिस्ट्रिक्टआव जोंना गसाइगाव जायो हिसाबै गसाइगाव होबाय आङो ब्लकआबो कुसुगाव जायो जोंना कुसुगावबो होना लानोसै नोंथाङा गावबागाव ब्लकखौ होनानै नायनो हागोन गावबागाव भिलेजखौ भिलेजआ जोंना 2 नम्बर दावगारि भिलेजआ गावनो हारसिं ओंखारखागोन गावबागाव जायगानि गावबागाव ओमफ्राय नैबे गेट रिपर्टआव होना होदो होमबा ओंखारनोसै ओंखारबाय नैबे जोंनि गामिनि लिस्ट बेनिफिसियारि लिस्टफोर बियो pm किसान मोनग्राफोर बेसेबां दं नायनो हागोन गासै सोर सोर मोनो बेखौ नायनो हागोन 2 नम्बराव दंबावो नै 55 जन गासै जोंनि गामियाव pm किसाननि बेनिफिसियारिफोरा बेखौ नायो बिनि उनाव दाना नोंनि एकाउन्टआव pm किसाननि रां हाबदोंना हाबाखै बेखौ चेक खालामनोबा जों थांनांगोन नैबे बेनिफिसियारि स्टेटास क्लिक खालामनो होबाय बेवहाय मोनथाम रोखोम जों नायनो हायो मबाइल नाम्बारबो जोंबो जायो आधार नाम्बारजोंबो जायो एकाउन्ट नाम्बारजोंबो जायो मबाइल नाम्बारा बांद्राय जानो नागिरादां माने मबाइल नाम्बारखौ बांद्राय होनाय जाया बेनिखायनो नोंथांमोना आधार नाम्बार हो नङाबा एकाउन्ट नाम्बार हो एकाउन्ट नाम्बार होबा आंनि बायदिबा साबसिन आंबो एकाउन्ट नाम्बारखौनो होनानै नायनोसै एकाउन्ट नाम्बार बेनो 8 इनस्टलमेन्टआव हाबनानै दं 9 दाबो जायाखै RFT साइन बाय स्टेट फर 9 इनस्टलमेन्ट देखायदों हाबनाया नै बिदि देखायखायो